गिबि गिबियावनो गासैखौबो खुलुमहरनाय जाबाय लोगोसे फिन खनसेबाव गासैबो मानगोनां रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ बरना लाग्रोनाय जाबाय 14 नं चिरां अर्थात बिटिसिनि दानि फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएम मानगोनां रनजित बसुमतारी बिथांनि समस्ति मैयाहाय बिपिएफ पार्टिनिफ्राय ओरैबायदि मोनसे हिउज गेदारिं प्रग्राम जानानै थांदों बे 14 नं चिराङाव ओरैबायदि हिउज मानसि लोगोसे बे सुबुं गौमा बा सुबुं गेदारिंनिफ्रायनो माने मोनसे बाथ्राखौ जोङो कन्फिडेन्टलि बुंनो हायो बे 14 नं चिराङाव जोंहा बिटिसिनि बारग' चिफ मानगोनां हाग्रामा महिलारी सारा गावनो केन्डिडेट महरै इलेक्शन गेलेगोन बेनिफ्राय बे 14 नं चिरांनिफ्राय बिपिएफ पार्टिनिफ्राय अर्थात मानगोनां हाग्रामा महिलारी सारा देरहानाया 100% सियर लोगोसे मानगोनां रायजो राजा नोंथांमोना बे भिडिअखौ आबुङै नायजुलांदो गोजोन्थों खुलुमबाय जय बर' हारिनि जय बर' बिमानि BTS दलफोरा এই হাগ্রামা খেলিব পেরেঙ্গা কোর্ট খেলে ইয়াতে খেলো ইয়াতে খেলব লাগে পেরেঙ্গা ঠিকছে হারাইতে মই যেটো পেরেঙ্গার যেটো অত্যাচার এটো আমি বহুত দিনৰ পৰা শুনি আছো সহ্য কৰিব নোৱাৰা নিচিনা এই সমষ্টিত অত্যাচাৰ কৰি আছে সকলো জাতি জনগোষ্ঠীৰ ওপৰত বিৰাট অত্যাচাৰ বড়োসকলক ঘৰ ভাঙাই দিয়াটো কোন এই পেরেঙ্গা বড়োসকলক ঘৰ ভাঙাই দিয়া আৰু এই অঞ্চলৰ যিমান জংঘল কাটিছে এই পেরেঙ্গাই কাটিছে জানো আমি জঙ্গল দংফাকুমা होनोलाय हारसानि गस खाथिब दिया गस खाथिब दियाটো पेरेंगाय बे निजे मानु पठाय দিব गस खाथिबले आधा रास्ताते माने धरिब आरो पिছত साला এনেকুৱা কৰি আছে पेरेंगा হে गस खाथि আছে नगरा नङा हयना नय पेरेंगानो दंफांखौ दानफैयो पेरेंगानो सिज खालामो आरो पेरेंगानो फानफिनो गासिबो बेनो जोब बिनि बे अत्याचारखौ जोङो नायनो बाबाय उपाय गैया बे ओनसोलनि रायजो राजाफोरखौ जोंनि बिपिएफ हान्जाया उद्धार खालामनाया जोंहा बयहाबो दायित्व दं बे हिसाबैनो आङो दिनै खामफ्राथ' खामबाय गुलिमार माथो बे बहा थांथों बेयाथ' जाहाथे साहस गैया बे पेरेंगा गेलेबा हांगौ नुगासिनो नुथारो आं बहा खारनो नागिरदों बियो गेलेबा हांथारगौलै दोखो दोखो फेजेनथारनांगौ 100% फेजेनगौ बे पेरेंगाखौ खेलक এই पेरेंगाय गोरखार উপৰত जितु अत्याचार आदिवासीर উপৰত जितु अत्याचार বা আমাৰ কোচ ৰাজবংশী আছে নাথ যোগী আছে সূত্ৰধৰ আছে गोरखा সকল আছে বড়ো সকল আছে সব জাতিৰ ওপৰতে অত্যাচাৰ বেছি হৈ আছে এই সমষ্টিত এই पेरेंगा एनडिपिएस नि सेक्रेटारि लाय नङा होमबा बर' जातिनि थाखाय जुद्ध नांग्रा मानसिया बेबादि सोरबा बर' जातिनि थाखाय जुद्ध नांनो होननानै अस्त्र हमलायनाय बे मानसिया जे बर' जाति बर'आनो जा आदिबासियानो जा बा गरखायानो जा बेखौ मानो बै माबायाव खोख्लैफाखो बियो वाइल्ड दं बेहा गियान गैया मा होननानै बुंनो शब्द गैया जायखिजाया रायजोफोर बेल' नङा
अनेक जायगायावनो बर'फोरखौ खस्थ' होदों अनेक जायगायावनो गरखाफोरखौ खस्थ' होदों अनेक जायगायाव आदिबासिफोरखौ खस्थ' होदों अनेक जायगायावनो मुस्लिमफोरखौ खस्थ' होगासिनो दं बे फेरेंगाया आरो जोंनि दिनाव आरो आमार दिनाव इलेक्सन নাই एथु कोई लाभ নাই जेबो दिनाव गैया दालाय एथियाथ' सरकार खैदिन আছে 10-12 दिन है 10-12 दिनाव কি দিব বিচাৰিছে फेरेंगाय 75,000 ना लाखपति बायद' ना साख्रि ना কি আছিল मा दंमोनलाय घरे घरे साख्रि 75,000 सुइजारलेण्ड मेल्ला আছে এই 10-12 दिनाव बनाबो फेरेंगा जाबा बेहाय गेलेनो मोजां जाथारगोन सानैजों जाम्बा फेरेंगा जों जालायथारनांगौहाय जालायथारनांगौ दे ओंखारबो फेरेंगा ओंखारबोलै आरामसे गेलेगोन सोरजोंहाय नायनि बबेयाव बहाबा दं दिनै फेरेंगाया थानोलाय नङाबा फिसा फिसा मिथिं खालामथ'वाखै ने निसिमायाव सार बा न'आव निसिमा थां निसिमा जेनना खोथा थांनानै फैदों नोङो गैया मानसि गैया जेबो खामानि गैया जायगा नागिरदों साला जेननानै दाना बेहायथ' जेनखाबाय देरहाखाला नालाय जायगा नागिरगासिनो दङ बबेबा निसिमा बबेबा बावखुंग्रि बबेबा सालाकाथि थां नोङो बेवहाय नोंखौ फेजेनगोन बेवहायथ' एकदम गासोथारनांगौ बेखौ गासोथारनांगौ मानि बेलाय बबेनेथ' दारागिरि बियो बिराद दारागिरि ना सालानि सार सालानिसो जायखिजाया देरहाखागोन मावनायाव मावखागोन खामानिफोरखौ मोजां मावनानै ला फैखागोन लामा दालां बानायनायनि फैसा फैगोन स्कुल कलेज बानायनायनि फैसा फैगोन आरो जोंथ' बुंखाबाय आरो আমি কৈছো যে গরিবসকলৰ দুখীয়া গরিবসকলক আমি পইচা দিব আগতো দিছে এইবাৰ কিন্তু কিবা একটা আঁচনিৰ নাম দি পেলাই আমি পইচা দিম দিব ओरैनो बुङाखै एने খোৱা নাই মই जिथु দিব পাৰে সেইটোৱে কৈছো মই বাস जिथु দিব পাৰে সেইটো কৈছে দিম দিবই ইয়াৰ কাৰণে 50 কোটি এই বছৰত 50 কোটি টকাটো ফাৰ্ষ্ট 6 মাহ ভিতৰত আমি ব্যৱহাৰ কৰিব লাগে তাৰমানে সেপ্টেম্বৰ হলে অক্টোবৰ নৱেম্বৰ ডিসেম্বৰ জানুৱাৰী ফেব্ৰুৱাৰী মাৰ্চ 6 মাহৰ ভিতৰত এই 50 কোটি টকাটো আমি বিলাব লাগে জানে আৰু 100 কোটি টকা লৰা ছোৱালী যুৱক যুৱতীসকলৰ কাৰণে যেটো বেকাৰ সমস্যা হেতু আমি যাতে অলপ হলেও মানে সহায় কৰি পেলাই ইহঁতক সহায় কৰিব পাৰে তাৰ কাৰণে আমি 100 কোটি হেতু মানে 6 মাহ ভিতৰত ব্যৱহাৰ কৰিব লাগে